तो गिबियावनो बयखौबो आंनि रिंहा बड' चेनेलनिफ्राय खुलुमहरनाय थाग्रोबाय। लोगोफोर आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। थांनायनि भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन। लोगोफोर भिडिअखौ जोबजासे बयबो नायदो। लोगोसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा मोनसे लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो। नोंथांमोननि सापर्टखौनो जेन' आं मोननानै मोजां भिडिअ आपल'ड खालामनो हानाय बायदि आरो फोथायनाय थाबाय अरायसम नोंथांमोननि सापर्टखौ मोनफ्लायबाय थागोन होननानै। थ' लोगोफोर आङो भिडिअखौ गोबाव खालामलिया। थ' भिडिअखौ बिदिबालाय नायलांदो नोंथांमोनहा। थ' फाइनालि गाइस फैयै आङो नै मोनसे दखानाव सफैबाय। थ' आङो बे दखानाव साहा लोंनो नागिरदों, नायलांबाय थादो। बेवहाय आङो ब्रेकफास्ट खालामबोआखै, बेखायनो नैबे दखानाव आङो साहा लोंनो नागिरदों। दखानाव मा मोनो नायलांबानो जाबाय। नै जोंनिया दखान मालिकआ। नै लोगोफोर सिथावा नै सिथावा देन्जार गोथाव बियो जानो। गामिनि दखान। नोंथांमोनहा बायसान्सआव फैयोब्ला बावहाय साहा लोंलांनो हागोन। बिराद खम फैसानिनो उदै बुंजासे खाजा मोनजागोन। साहा लुग्रा सासे सिख्ला दं मोजांनो। नै लोगोसे नै साहा दखान खाथियाव जोंनि दाउ दखानबो दङ, बयलार दखान। बयलारा बावहाय गुबुन जायगानि बायदि नङा दै लोगोफोर, बिराद खम रेटनि मोनो जोंना बावहाय बयलारा। एक्सुवेलि दखाना गामिनिखा। फाफर लामदोंलै नै बयलारा लाङै नै गैला, आधा केजिसोल'सै। बयलार मालिकआ जोंनि 5G मास्टार, नायनो हागोन नै। थ' लोगोफोर आङो साहा लोंनोसै। भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासे। थ' फाइनालि गाइस आङो जे जायगायाव फैदोंमोन बे जायगायाव आङो मोनफैबाय। आङो नोंसिनो मोनसे बुस्थुखौ देखायनो होननानै फैदोंमोन। थ' बुस्थुआ दाबो कमप्लिट जायाखै आरो बावैसो जासिगोन जानाया। अब्लाबो एसेब्लाबो नोंसिनो देखायनो आङो नाजानोसै लोगोफोर। थ' नोंथांमोनहा नायलांनो हागोन। थ' आङो जे बुस्थुखौ देखायनो फैदोंमोन बेनो बुस्थुआ। नायदो नै लोगोफोर, बेनो नै। एक्सुवेलि बेवहाय दाउ फार्म खालामनो नागिरदों लोगोफोर। दाउ फार्म नै ओरैबायदि गोलाव न' लुबाय। दाउखौ दाखालिफोर दोनफैहांबायमोन दोनफैनाया, ओमफ्राय हगारजोब्बाय। हगारजोब्बाय नै दाखालि दोनफैहांबायमोन। बुस्थुआ लकेलसो दोनफैग्रोदों दाखालि। दा बावहाय ओरैबायदि दाउ मोननाय जागोन आरोखि। बावहाय लकेलबो दोनगोन, मा दोनफैगोनथाय मालिकबो गैया दिनैहाय। थ' नोंथांमोननो बायसान्सआव नांगौबा बेहाय दाउ मोननाय जागोन। आरो नै ओरैहाय ओरैबायदि गय बागान दं, नायबानो जाबाय। नै बे गासिबो बे दाउ मालिकनि माबा गोजा, हा गोजा आरोखि। नै बे गय फुलि गोजा, गय फुलि माने गय गायथेखाबाय बेहाय गय बागान। लकेसना बेनो खासिनाला, बलमजरानि अपोजिट खासिनाला। बै लांदां नुहुरनायाव गासिबो थालिर गायजोब्बाय नोंथांमोन, साफा थालिर गोजासै। आङो बे बुस्थुखौ जेब्ला अपेनिं खालामगोन अब्ला आङो बाव फैबावगोन। दोनफैब्ला आङो नोंथांमोननो मोजाङै देखायनो नाजागोन। नै बिथाङा
बेहायनि कामान्डार बियो मोजाङै नायनानै ला नै कामान्डार बस थ' दासो एसे सुरु जाहांदों लोगोफोर बेनि फुल इनफरमेसनखौ आङो उनावहाय नोंसिनो होसिगोन ओरैहाय बायदिसिना लुहांजोब्बाय हनै फायखाना थायखाना लुनायनि बेब'स्था खालामदों थ' मथा मथि धामाका गिदिरैनो जागोन आरोखि बे थ' लोगोफोर भिडिअ देखायनो नाजानाया बेनोमोन नोंथांमोनहा ससेब्लाबो नुबाय दा आङो भिडिअखौ नैबेहाय फैनानै बावनो फोजोबनो सानबाय आंबो बेनिफ्राय न'आव थांफिननोसै थ' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायबाय होननानै आङो फोथायनाय थाबाय थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइबखौथ' खालामनो मालाबाबो दाबाव आंनि मानगोनां रिंहा बड' चेनेलनि फेमिलिफोर थ' गुसुं भिडिअखौ बावनो आङो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ